खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो दिनैनि आंनि गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बरायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। ओमफ्राय लोगोफोर जोंहा दिनै जा अखा हागासिनो आरोना लोगोफोर, अखायानो अखा ओमफ्राय ओंखामखौनो साननि ओंखामखौनो आङो दासिमबो संनो मोनाखै आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो दासो संनो एसे अखाया ददाबाय नालाय, ओमफ्राय बेनिखायनो आङो ओंखाम संनो होननानै आङो ओंखाम संग्रायाव हाबफैबाय। ओमफ्राय बेजों लोगोसे आङो लोगोफोरजोंबो एसे शेयार खालामलायनोसै होननानै आङो सानबाय। ओमफ्राय लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासे नायदोलाय। ओमफ्राय मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो लोगोफोर। ओमफ्रायो दा आङो ओंखाम संनोसै। ओमफ्राय मैगंथ' जेबो गैखाया नालाय, ओमफ्राय जोंना बाबामोना बाजारावसो थांदों नालाय, ओमफ्राय एसे अखा हानानै बाजारावबो बारा थांद'नो मोनाखै। ओमफ्राय बेनिखायनो ओंखामखौबो ओंख्रिखौबो संथ'नो मोनाखै आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा ओंखामखौ जाना दोननोसै आङो। ओमफ्राय दा बाबामोन फैबा मैगं लाबोबा मा मैगं लाबोयो ओमफ्राय हानानै संनोसै आङो। ओमफ्राय सिथ्लाया जोंना सेस अखा हानायानो दैस्लुं थाजोब्बाय आरोना, जाजोब्बाय। ओमफ्राय इथिंजाय नै आंना फिसालाया सारायावसो जादों आरोना ओंखामखौ। बियो मा होनो थोरसियाव खुना होनो नागिरबाय, आङो थोरसियाव जायानो आरोना। ओमफ्राय दिनै सारायाव जाबाय। दहाय फुंनि आलु भाजा एवनाय दंमोन आरोना, ओमफ्राय ओंखाम मोनायाव एसे थादोंमोन नालाय, ओमफ्राय बेखौनो फुङावहाय जोङो एवनानै जाबाय। ओमफ्राय फिसालाया साहाजों सोमना जादोंमोन आरोना दहाय फुङाव। ओमफ्राय दा ओंखाम उखैदों होननायखाय एसे थाबावदोंमोन, बेखौनो एसे गुदुं खालामनानै फिसालानो ओंखामखौ आङो खुरनानै होबाय आरोना। ओमफ्रायो मामा आङो सारायावसो जागोन थोरसियाव जाया होननायलाय सारायाव होमबालाय दे जादो होननानै आं गोसोबायदि जानो होबाय। ओमफ्राय दा जाखांनानै हनै गेलेगासिनो आरोना। अखा हादों नालाय, बिनिखायनो आङो गोग्लैजानो गिनानै दैस्लुआव ओंखारो नालाय जुथा गानहोनानै दोनदों आङो। ओमफ्राय दा इथिं फारसेथिंजाय आङो ओंखाम जानो थाखाय अरबो सुनानै दोनदों। स' लोगोफोर दिनैनि आंनि ब्लगखौ नायलांदोलाय, आं दिनै मा मा देखायलाङो। बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि ले। दा आङो लोगोफोर माइरंखौ सुनानै लाबोनानै अराव जानफैबाय आङो। नै लोगोफोर दायो मामा मोना फैबाय। ओमफ्राय मामा लाबोदों नै अमा बेदर, बे अमा बेदर, ओमफ्रायो सिनि, दालि, ओमफ्राय जोगोनारजों अमा बेदरजों संनोसै आं दायो। संनो थाखाय आङो इथिंजाय नै जोगोनार ओमफ्राय अमा बेदर मोननैखौबो आङो सुनानै लाखाबाय। ओमफ्राय ओरै फारसेथिंजाय सामब्राम गुफुर, हाइजें बेखौबो देनानै लाखाबाय। ओमफ्रायो बानलु, सामब्राम बेखौबो हानानै लाबाय आङो। ओमफ्रायो बानलुखौहाय मा होनो बारा बानलु गोसा जाया नालाय जोंनिया, बेनिखायनो थाइनैल' होदों। ओमफ्राय संनो थाखाय साराय जानबाय। ओमफ्राय नै बिथिं अमा बेदर, बेखौ खावसे संगोन खावसे रोंगोन, मानो होनोब्ला जोङो साथामल' नालाय, बेखायनो एफाबां जाजोबा।
नै जोंहानि मावजिया लोगोफोर, जोंहानि सनाया नै सना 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 नाम दोनदों जोंहा बेखौ। मानसिजोंल' सिथाब सिथाब थायो आरोना बेयो, मानसिजोंल' थायो, मानसिनि बिसिनायावसो उन्दुयो। बिसिना बानायना होबाबो बिसिनायावनो उन्दुस्राया आरोना बेयो, मानसि उन्दुग्रायावसो उन्दुयो।